मा मैगं होनोमोनलाय बेखौ हागा बुसा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनायखौ जासिनाय थाबाय आरो आसा खालामो गासिबो मोजाङै दङ होननानै आंबो मोजाङै दङ। ओमफ्राय लोगोफोर गगा मोनदोंना एसे बोरैबा खोनादोंना ओमफ्राय आङो आलासि जाफैदों आरोना मा होनो दालां नुहुरदोंना बै दालांखौहाय मा होनोमोनलाय जाखाथि दालां होनो आरोना लोगोफोर नै गोजानावहाय एकदमबारे बेसेबा गुवारखानो बिफां लाइफां नानिया हाय जोंहा बेरायफैदोंना ओरै आमाइ मोननावहाय आलासि जाफैदों आरोना हनै न'आ ओमफ्राय दुब्लियाव फैदों जोंहा नै बेखौनो मा होनो देरनानै बिमा जाबानो फिथोब थोबो नामा बेखौनो जायो। इन्दि बिलाइ खाना होदों खोन्थाथ' बेदर ओमफ्राय ना टमेट' ओंख्रिया नै एम्फौ एवनाय ओमफ्राय बेदर एवनाय ओमफ्राय नैबे ना एवनाय ओमफ्राय अनलाजों एम्फौजों दंबावो नामा। आलासि जाफैग्राफ्रा मा होनो दैनि मैगं खाना लायदों मा मैगं होनोमोनलाय बेखौ हागा बुसा होनदों नामा सिब्रु बायदि आरोना ओमफ्राय एलांसि दाउ फेन्दा ओमफ्राय मैखुन मोनबोबाय नै दैयावहाय मैगं खानानै लायनाया नै दाउ माबा बेनो सिब्रु बायदि मोनजायोनो मोनजाफेराखै एबार फार्स्ट टाइम मोनजासिगोन आरो इसा मेंब्रां जाबाय नै हायनो नानि मा नाममोनलाय नोंना बावबाय आङो आयो फैसा लादों फैसा ना हाय दे हाय जाय Few moments later. हासबेना बाजारनिफ्राय आरोना मैथा बायना लाबोदों नै एकदम जा गिदिर गिदिरखा ओमफ्राय आङो बेखौहाय माबा मा होनो नाथुर रुनायजोंसो जागोन आरोना जा गोखै जाखागोन बायदि मोनबाय आङो ना गोरलै ओंखारजेननायाव बारा गोखै जाया नामा होमब्लाबो दा संनानै जाबासो मोनथिसिगोन दा सायनोसै आङो गायनानैबो होजायो बियो दा मा होनो रोदा दं नालाय गोरलै गोरलै फुनानै फानो दा बांसिनानो ओमफ्राय गायनानै होबाबो आराम थाङो बियो गायनानै होनोसै बिलाइखौ जानानै गासिबो खानानै होजोबजायो नै गासिबो गोरलै गोजाखा नालाय बिलाइ गोरायानो मोनसेबो गैखाया बेखौ दोननोसै गायनानै होनो नानिया गाइखेर लोङो खाजाबो लाबावदोंसो मा खाजा मोनलाय बेयो मैया मा होनो आलासि जानायाव लाबोखानाय मैगङा दङ मैगङा मा होनो नै मैगङा सायखांबाय आङो नैबे एलांसि आरोना दैयावहाय खानानै लाबोनाय मैयाहाय आलासि जाहैनायावहाय ओमफ्राय नै बियो खुन्थाइ नारा बेखौहाय खावनै हानानै लाबाय नै बानलु होनानै सामब्राम बाथोन देनोसै हाखावनानै दोनबायनानै एसे गोसोम जालायबाय ओमफ्राय नै बियो लाव बिजौ ओंख्रिखौ सब संनानै जाजोबगोन आरोना ओंख्रिखौ मैगं गोथां संनानै जागोन गगाबो मोनदों होमबाबो मैगं गोथां जानोसै
नै रेडि जाबाय बे दहायनि खुन्थाइ मा होनो खुन्थाइ नारा फिथाइया नै बाथोन देबाय ओमफ्राय नैबे लाव बिजौ ओमफ्राय एलांसि आलु जानोसै दा जानोसै लोगोफोर आङो मा होनो जानायखौ देखायबाय थाला आरोना दा जानोसै